खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिबाय बाक्सा गेलबाजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बाक्सा बागानपारानि लेब्रापारायाव UPPLनि पाब्लिक मिटिं। 5 नं क'क्राझार बियाबाव लकसभा बिसायख'थि गेलेनो BPF दोलोआ स्टियारिं कमिटि दाफुंबाय। चिरां जिल्लानि खेरदान्दा गामियाव मबाइल बेफ्रुनायजों सासे हौवासानि जिउ खहा। चिराङाव हिन्दी रावनिफ्राय बर'आव राव सोलायनाय मावबादाया सानथामनि हाबाफारिजों सोलिगासिनो दङ। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। बाक्सा बागानपारानि लेब्रापारायाव UPPLनि पाब्लिक मिटिं। आलादायै बड'लेण्डखौ सोमावसारनायखौ जागायनाय समनिफ्रायनो बे गामिया आलादायै बड'लेण्डनि सोमावसारनायखौ बुंफाबाय थायो। मैया थांनाय 13 मार्च खालाराव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बागानपारा ओनसोलनि लेब्रापारा गामियाव UPPLनि पाब्लिक मिटिंआ जानानै थाङो। बे मेलखौ बागानपारा ब्लक UPPLआ बानजायो। बे मेलाव आगुनि बारग' रायजो सभानि MP आथिखालनि UPPL राजखान्थि हान्जानि आफादगिरि उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लायो। बड'लेण्डनि सोमावसारनायनि बाथ्रा बुङोबानो बे गामिनि रायजो राजाफोरनि गोरबा गाबखाङो आरो गाव गावनि खामानि दामानिखौ बानजायनानै सोमावसारनायाव बाहागो लाहैयो। ब्रह्म बिथाङा बिथांनि बिबुंथियाव UPPL हान्जानि राजखान्थियारि सांग्रांथि फोसावो। बे मेलाव गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरजों लोगोसे मुसलपुर जिल्ला UPPLनि आफादगिरि मानगोनां काथिराम बर' आरो नेहाथारि दयाल चन्द्र सरनिया बिथांमोना बाहागो लाफैयो। ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा नुजाथिनानै पाब्लिक मिटिंखौ जाफुंसार जाहैयो होननानै जोंनिसिम खौरां दैथायहरदों बागानपारानिफ्राय जोंसार बर' बिथाङा। 5 नं क'क्राझार बियाबाव लकसभा बिसायख'थि गेलेनो BPF दोलोआ स्टियारिं कमिटि दाफुंबाय। BPF दोलोआ फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिनि थाखाय वार्किं आफाद दाफुंदों। फैगौ 23 एप्रिलाव जानो गोनां लकसभा बिसायख'थियाव 5 नं क'क्राझार समस्तियाव BPF दोलोनि बिजाथि बोहैथि समनि ससियेल वेलफेयार मन्थ्रि मुस्रिमा प्रमिला रानी ब्रह्मखौ देरहासार जाहोनो मावसुमा आफादखौ क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय आर'नाइ हटेलाव माखासे एक्टिभ मेम्बारफोरनो बिबान होनायजों स्टियारिं आफादखौ दाफुंनानै होयो। আপনি কি আশা করেন রাইজৰ পৰা এই আস্থা রাইজে যথেষ্ট সহায় কৰিব। রাইজে যথেষ্ট সহায় কৰিব। खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि जानाय समाव फैगौ बिसायख'थियाव 5 नं क'क्राझार बियाबनिफ्राय गेलेनो गोनां बिजाथि मुस्रिमा प्रमिला रानी ब्रह्मआ फोरमायदों दि बिथाङा गोसोआव टिकेटनि सोमोन्दै जेबोखौनो सानैनि सिगाङावनो BPF दोलोआ गावखौ सायख'दों होननानै। बेनि थाखायनो BPF हान्जानिसिम साबायखर बावो बिथां ब्रह्मआ। रायजोर পৰা কেন্দ্ৰীয় ৰাজনীতিলৈ যোৱাৰ বাবে আপুনি কিয় মন মই মন নিমেলাৰ আগতে আমাৰ দলে মন মেলিছে, গতিকে দলৰ সিদ্ধান্তটো মই শ্ৰদ্ধা জনাইছোঁ। लोगोसे 5 नं बियाबाव आइजो बिजाथि जानायनि थाखाय बयबो अनसायदों आरो देरहासार जानाया रोखा होननानै बुंबावो। মানে ভাল পাইছে মহিলা মাতৃ সমাজৰ পৰা এগৰাকী মহিলাই প্ৰাৰ্থিত্ব লৈ পেলাই আগবাঢ়ি যাব বিচাৰিছে। কিন্তু মাতৃ সমাজৰ কাৰণে বহুত অনুপ্ৰেৰণাদায়ক হৈছে এই কথাটোৱে সকলোকে উৎফুল্লিত কৰিছে। क'क्राझारनिफ्राय बिनन्जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। चिरां जिल्लानि खेरदान्दा गामियाव मबाइल बेफ्रुनायजों सासे हौवासानि जिउ खहा। मैया 13 मार्च खालारनि फुंबिलि 8:30 रिंगासोआव गंसे मबाइल बेफ्रुनायाव सासे हौवासाया अबथिरा जिउ फोजोबना लानो गोनां जाथाया दुखुनांथाव। आच्छा जाथाया मारै जादोंमोन? मबाइल नायबाय थानायावनो गेब्रुदों ना मबाइल नायबाय थादोंमोन नामाथाय आंबोथ' मिथिया खेल गैया। ब्रास जादोंदां ओमफ्राय गाबख्रावनाय खोनानानै आं थांदों। बे जाथाया चिरां जिल्लानि आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय खेरदान्दा गामिनि गेलर नार्जारिनि फिसाज्ला देबसुन नार्जारिया मबाइल नायबाय थानाय समावनो जानो मोनो होनना मिथिनो मोननाय जादों। आच्छा आदै जेनेबा जाथाया मारै जाया आदैया मोजाङै मिथिगौ ना? बेनि जाथायनि सोमोन्दै आंबो मिथिया, आंहाबो न'आ गोजानै दं। दा बे हिसाबै उनाव आंखौ हठात इमारजेन्सि माबा खालामनानै आं कन्टेक्ट खालामनानै दा बेनि सोमोन्दै आंखौ एसे दा बुंनो थिननायलाय आं बारा मोजां मोनथियैखाय न'आव थांनानै आं नायनानै दा नुबाय बिनि बिसिनायाव आं माबाखौ नुदों, बिनि मा होनो कारेन्ट बर्डनि माबाखौ माने सखि आथिङाव नुनानै दा बेजों लोगोसे बेजों जइन खालामनानै बियो मबाइल नायबाय थादोंमोन जाहैदों।
मोनथिनो मोननाय बादिब्ला 9 थाखोआव फरायनाय हौवासानि बैसोआ 16 बोसोरल'मोन। हौवासानि बिमाया फोरमायनाय बादिब्ला हौवासाया मबाइलखौ चार्जिं होबाय थानाय समावनो मबाइलाव गेम गेलेनाय समावनो बेरफुनानै जायगायावनो गोग्लैयो। दा बे मबाइल नायनानै बिनि उनाव बे कारेन्टआ बोरैबा माबा मोनसे जानानै मबाइला गरम जानानै बेरफ्रुनानै बिनाव आखाइयाव थास नांनानै बियो अबथिरा दिनैनि बे साराय 8टा समाव बे गावनि आगोमा जिउखौ नागारनानै थांनांबाय। दा बेखौनो आं मिथियो। प्राय फुंबिलिनि 8:30 रिंगायाव बे जाथाया जानो मोनो। हौवासाखौ बङाइगाव लवार आसाम हस्पिटालाव लांनाय जायोब्लाबो फोथांना लाखिनो हायाखिसै। मोनथिनो मोननाय बादिब्ला हौवासाया हस्पिटाल लांबाय थानाय समावनो लामायाव जिउ एंगारो। आच्छा आदैया बिनि मा जायो? आं बिनि बिमाय। आच्छा बिनि बिफानि मुङा मा नाम? गालर। ओमफ्राय बिमानि नामा? महिला ब्रह्म। ओमफ्राय गामिया? खेरदान्दा। पस्ट अफिस? पस्ट अफिस आमगुरि PS आमगुरि। बैसोआ बेसेबां जागोन? बैसोआ बे थैनायनि बैसोआ जाहैबाय 16 बोसोर होनदों। मा थाखोआव फरायनायमोन? क्लास 9आव। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनिफ्राय प्रानजित बसुमतारी बिथाङा। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। चिराङाव हिन्दी रावनिफ्राय बर' रावस्लायनाय मावबादाया सानथामनि हाबाफारिजों सोलिगासिनो दङ। शिब हाग्रामा महिलारिया दिनैनिफ्राय 8 बोसोरनि आगयनो कास्टमारि ल'आ जानांगौ होननानै मोनसे कमिटि दाना होदोंमोन। बे कमिटिया मावबोनानै 8 बोसोरनि उनाव सेन्ट्रेल कमिटि बर' समाजा बेखौ लाबोनानै सोदांनानै मोनसे सोदांग्रा दादों, जेराव डक्टर मंगल सिंह हाजवारी साहबबो दं। कन्फारेन्स हल बड'लेण्ड इखं चिरां बिजनीआव जानाय मावबादायाव भारत सरकारनि बिजाब दिहुनग्रा गौथुम नेशनेल बुक ट्रास्ट इन्डिया आरो बर' रेबग्रा गौथुमनि बानजायनायाव हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों। बे मावबादायाव खुदिया बे बर' जातिया सिक्स शेड्यूल इज मीनिंलेस विदाउट कास्टमारि ल'। भारतबर्षआव जेसेबांनाखि सिक्स शेड्यूल दंना नुगोन जेरावबो कास्टमारि ल' दं। बेनिखायनो जोंनि बे BTC-आबो मोनसे सिक्स शेड्यूल। बेवहायनो जोंनि बर'फोरनि कास्टमारि ल'आबो थागोन। थुनलाइखौ हिन्दी रावनिफ्राय बर' रावाव रावस्लायनाय जागोन। बे रावस्लायनायाव मावबादाखौ खुंनाय सिगां सुबुरुन मेल खुंनाय जायो। बे मावबादायाव गोबां थुनलाइयारि सुबुंफोरा बाहागो लायो होनना जोंनिसिम खौरां दैथायहरदों चिरांनिफ्राय एबेन बसुमतारी बिथाङा। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।